Engke sungmung sini sungmung opono 11 mandiyo Tripura mo thani busuk saput eba busuk bodok mankhara. Botona hambai joto press media dong no. Sungguh saibana thanai 16 tarikh जों Tripura जों 60 टा विधानसभा केन्द्र जों इलेक्शन होई थांगा अनि 2 तारिख मार्च आव रेजाल्ट लांफुनाय प्रथम प्रश्न अंखा Tripura mo tha busuk mano ba busuk kफ्लाइं no busuk mano to जों abo जों गना गुया abo ठीक साइमिया busuk no या बा सिं गाइडिया सिं जे तब सनाय सिं हिसाब दंमोन abo ka Tripura जो ताकलाय आखिन इलेक्शन ने ताकलाय त्रिकोण इलेक्शन का CPM Congress Alliance kaisa BJP kaisa Tripura mo tha kaisa aba gei ताकलाय जोंजे साइमा मते कुनु पार्टी साइसुं गभर्नमेन्ट खाइमाला खाइमा दङ त्याबा तीनटा पार्टीनि बिसिङाव Tripura mo tha सबसे गोबां सीट मानाय आमके जों सियर केन्द्र साइमा नहासि Tripura mo सबसे हाइस मानाय आबल परे दा दुइटा पार्टीनि मान दा 11 मानदैनि कक 11 मानदै जों साइमा प्राय 88% आर बुट कास्टिं का आरो जों 22 सप्लाइ केन्द्र Tripura mo थानि आमु जरते जों जेसेसिन हिसाब दंमाने प्राय 8 থেকে 10000 लिट मानाय 11 मानदै जों केन्द्र पास थाङै दङ 11 मानदै 88% बुट खायम बिसिङाव 75% or 70+ yang sih Tripura mo tha बुट खालाय जों साइमानो CPM Congress বা नैदा BJP खायनिराव सुबुर एकदम आजागा बुं बुट एकदम माइनरिटी थानाय प्राय 8 থেকে 10000 बुट बिसिङ माने एकदम माने जों पाय थाङै दङ हामबाय Engke Tripura mo thara 31 ta seat talanginai borok सरकार गठन खालाय मान दं मातोनि दा 31 ta नोंनि थांमानो आमो आंनो पुरा पुरा सागा बस मान जों साइमिया बाट Tripura mo tha मेजॉरिटी नाय आबो जों मेजॉरिटी बोलता तीनटा पार्टीनि बिसिङ सबसे बरक मान गोबां मानाय 31 फान नंमानो 32 फान 33 फान नंमानो 28 फान नंमानो 27 फान नंमानो तेबा दुइटा पार्टीनि साय Tripura mo tha गोबां मानाय आर ताकलाय Tripura mo थानि जे जों मानसिन जे हिसाब दं माने आंनो पुला फुरन साका Tripura mo tha फैक्टर दंनाय Tripura mo tha फैक्टर ताङै हमाके ताकलाय तिबासर थानसां जाक आर Tripura mo थानो जेबोबा गाना हमजागै जारा चिन जे माइनरिटी तंगाय बर बुट दका जारा बेंगली पुरा तने बर बुट दका मणिपुर बुट दका तावसा बागाना बुट दका तान मेगा महाराष्ट्र हमजागै बुट दका सिकार महाराष्ट्र कुबुल लीडर Tripura जो महाराष्ट्र कुबुल लीडर के बकरै महाराष्ट्र ठीक আছে चिनि मगे Tripura सानै दं दाबि खाय दं याबा महाराष्ट्र वान सुन बकुनो जाति कुन धर्मनि बिरुद्धि याबागै तत धर्म जन जाति बर महाराष्ट्र हमजागौ हाय याबागै ताका Tripura mo tha गोबां को बुट खालाय खायसि aro busuk bang all candidate bo busuk bodok man thong matong आरो तो प्राय 10000 कासारि सिन Tripura पुरा दं 2000 हाय बं माइनरिटी बुट दं बारि बं बसुन याबा नायदि आंनो पुला फुरन साका ताकलाय एमन इलेक्शन का Tripura mo tha रिजनल पार्टी फानो माइनरिटी हिंतन ता बेंगली बुटार हिंतन मणिपुरी हिंतन सा बागान जतो हिंतन महाराष्ट्र हमजै बुट खायसि आम तेन मजलिस पुरब सिन थानि बेसे खबर दं आं ननो पुलिस हाव आं आ जागानि ऑब्जर्वर दंमोन ठीक माने इलेक्शन नि सिगां दा इलेक्शन परे आं खांमा जागा मा थांगा आं मजलिस पुरासा हाब मालिया हाब माया फानो चिनि फिल कुमुन जों सायमानो Tripura सा बुट 90% खालायखा मुस्लिम बुट 90% खालायखा ते बम आं सान जे न्यूज दं बम बसुन बुट खालायखा हायसि माने बम बसुन बुट प्रा 5000 बाइक लावनि चिन थानि मा खबर दं याबा आनि चिनि हिसाब दं माने आर मजलिस को सीट बुसिन देबा पाइ मानो आं ते चिनि खबर दं